Hello friends, बेलासिनि मोनसे दुखुनांथाव रादाब दिनै जोंनि आसामनि सासे फेमास सिंगार Vitali दास बिथाङा दिनै 7:05 PM आव कालापाहाड़ COVID-19 हस्पिटालाव गुवाहाटीआव गावनि जोबथा हांखौ लानाय जाबाय। बिथाङा कर'ना पजिटिव जादोंमोन। 14 एप्रिलाव कर'ना पजिटिव मोनदोंमोन बिथांखौ। बिहु फांसन गाबाय थानाय समावनो बिथाङा कर'नानि आक्रान्त जादोंमोन जाहैबाय। दा बिथाङा बे बुहुमाव गैला। बिथांखौ गैला होननानै बुंनाय जाबाय। बिथाङा गावनि जोबथा हांखौ दिनै 7:05 PM आव लाबाय। दा बेखायनो जोङो रायजो राजा गासिबो जोङो कर'नाखौ गिया नङा गिनांगौ। मानोना बियो गोबां साग्लोबगासिनो दङ। बेखायनो जोङो गाव गावखौ मास्क गाननाय, सेनिटाइजार खालामनाय आरो गाव गावनि सांग्रांथिखौ गाव गाव लाखिनाय आरो बेखायनो जों बयबो सांग्रांथि जादो। भिर भारफोरनिफ्राय गोजानाव थादो आरो जोङो निट एन्ड क्लिन थानो सोलोंनांसिगोन। बेखायनो जोङो कर'नानिफ्राय गोजानाव थानोब्ला जोङो जा गाइडलाइन्स बेफोरखौ जोङो मानिनानै सोलिदो। एसेनोसै, गोजोन्थों।